रंजालि बैसागु बोथोरा सौफैनो साननैसोल' सम दंसै। बेखौनो लानानै बर' हारिमु सिबिग्रा सुबुंफोरा गावसोरनि नाजानायजों गोबां बायदि रोखोमनि बैसागुनि मुङाव बर' एलबाम दिहुननायखौ नुनो मोन्दों। मिरु बड' सिनेमा आर्टिस्ट एस'सियेसन बिसाया दिनै बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सिमला हाजुवा केजि डिग्रि कलेजाव सरासनस्रा जथुम्मा आरो आगु बैसागु फोरबो खुंनायजों लोगोसे नों आंनि बांला पाटि मुंनि बर' एलबामखौ दिनै बेखेवबाय। नों आंनि बांला फाथि, आंनि मिथा फाथि, आंनि साम' खारि, आंनि सबाइ खारि, मिनि खैरो। नोंथाङा फाव खालामनाय मोनसे दिनैहाय मिउजिक भिडिअ रिलिज खालामनाय जाबाय। थ' बे हिसाबै रायजो राजाखौ अनसायनो थाखाय मा खावलायगोन? बादारि फिल्म प्रडाक्सननिफ्राय मोनसे मिउजिक भिडिअ, जायखौ नों आंनि बांला फाथि बायदि टाइटेलनि गेजेरजों दिनै इउटुबावहाय रिलिज होनाय जाबाय। जोंनि बिकेडब्लिउएसिनि मानगोनां डेपुटि चिफ बिथां रमिय पि नार्जारिया गावनि आखाइजों इउटुबाव बेखौ दिनै आगारनाय जाबाय। जियानो जादोला, बिथां बिपुल मुसाहारि, बिनि दिहुनगिरिनि मुङा, बिथाङा आंखौ खावलायनाय लेखा साननैसो सिगाङावहाय बिथांजों जहाय थांनानै बे मिउजिक भिडिअखौ खालामनाय जादोंमोन। दिनै बेयो आबुं महर मोनबाय। आं आसा खालामदों बे मिउजिक भिडिअखौ जोंनि बर' रायजो राजा बिथांमोना अनसायनानै लागोन, नायगोन। आरो बेखौनो खावलायबावगोन दिहुनगिरि बिथांखौ, बिथां बिपुल मुसाहारि, जाय बिथाङा गोजाम जोंनि सासे महरगिरि, लोगोसे सासे प्रडिउसार। उननि समाव जाहाथे बिथाङा गोबां बेबायदिनो जोंनि हारिमुखौ हमथाना लाखिनांगौनि थाखाय गोबां सावथुन, मिउजिक भिडिअ दिहुनलांबाय थानो हायो, आं बेखौनो आसा खालामबाय। रायजोफोरखौ नायनो थाखाय मा खावलायगोन, जिथु रिलिज खालामना होबाय? रायजोफोरखौ आं खावलायनो सानदों जे नैबे बैसागुखौ लोब्बा लानानै, एक्सुवेलि गाना बैसागुद्राय नङा, एसे कमेडि आरो टाइटेलखौ दोनदों आङो नों आंनि बांला पार्टि। बे रायजो राजाखौ आं खावलायनो लुबैदों जे माने बैसागु बोथोराबो फैबाय, बे हिसाबै बादारि फिल्म प्रडाक्सनाथ' बरनबाय थायो, दिरुनबाय थायो आरो बिदिनो रायजोफ्राबो अनसायबाय थादों, जाहाथे बे आगोलाव जेरै बड'लेण्ड डायरिखौ अनसायदोंमोन, बेबायदि अनसायगोन होननानै आं रायजो राजाखौ खावलायो। आरो लोगोसे दिनै जोंहा सेन्ट्रेल बिसानि मोनसे स्पेसियेल कनभेनसन जादों आरो बडि फरमेसन जादों। बेखौ लोब्बा लाखिनानै दिनै बे प्रग्रामावनो बे हाबाफारिजों लोगोसे आङो दिनै आंनि बे नों आंनि बांला पार्टि मिउजिक भिडिअखौ आं रिलिज खालामनाय जादों। सोर सोरखौ नुनो मोनगोन बेयाव? बेवहायथ' एक्टरा जाहैबाय जोंना फैला जे बरगयारि, बयबोथ' मिथिखागौ, फेमास कमेडियान एक्टर। खिन्थु बेखौ एसे स्टेन्डार्ड लेभेलनि कमेडि बानायनानै होदों आरो आं एबाराव। ओमफ्राय सिद्धार्थ बर', फेमास एक्टरखा बेबो। आरो बिनि उनाव एक्ट्रिस दङ जोंहा सानसुमै मुसाहारि, बिथांमोनखौ लानानै आं बे माबाखौ एलबामखौ बानायनाय जादों आरो। बादारि फिल्म प्रडाक्सन आंनिनो चेनेलखा, बेवहाय नोंथांमोना सार्च खालामनानै नायबा नुगोन। आरो बयबो अननानै साबस्क्राइब खालाम, जाहाथे जोंबो एसे आवगायलांबाय थानो हायो। रायजोफोरनिफ्राय मोजां अनसायनाय मोनोब्ला इयुनाव आरो बानायबावगोन नामा? औ, निस्सय आं बानायबावगोन। माने थांनाय बाराव बड'लेण्ड डायरियाव बिराद अनसायनाय मोनदों, ओमफ्राय आङो माने गोसोखौ माने दुंगानाय मोनदों आरोखि, थुलुंगानाय मोनदों जोबोदनो। बेनिखायनो आरो आरोबाव फिन आंनि बे नों आंनि बांला पार्टि मोनसे कमेडि मेथाइखौ बानायबावनो स्कप मोननाय बायदि जादों आरोखि। सुंद' सावथुनबो दङ, माब्ला फैगोन? सुंद' सावथुना बेजों लोगोसे बे गाना बावनो हाबगोन, ओमफ्राय मिउजिक भिडिअखौ जोङो बरनग्रोबाय। बे सुंद' सावथुननि मुङा जाहैबाय सिखोना जाहाराव सुबुंनि आगान। बियो मथा मथि माने एप्रिलनि लास्ट उइकफ्राव ओंखारगोन आरो दा एडिटिं सोलिगासिनो दं, बेखिनि आरो।